खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 29 आगस्ट बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि दिनै नोंथांनि सुथुरफ्रा जोबस्रांगोन बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन वृष राशि मावनो थांखि लानायाव गोग्लैबायनो हागौ सांग्रां जाना लामा हान्थिनाया गाहाम मिथुन राशि नोंथाङा गोजौ फारसे जौगालांनो हागोन बयजोंबो अनसायजागोन कर्कट राशि माबा मोनसे हाबा मावनायाव गावनि मानसियानो हेंथा होनो हागौ गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन सिंह राशि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन गोसोआव गोथार साननाय फैगोन कन्या राशि बायदि खामानि मावनो खाबु मोननो हागौ गोदान मिजिं लानानै जिउआव आगान सुरनो हागोन तुला राशि जेरावखि थाङा मानो हेंथा सोमजिनो हागौ गोसोखौ लोरबां मोनगोन वृश्चिक राशि देहायाव बेमार आजार सोमजिगोन सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन धनु राशि नखरनि जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ सुखु गोजोनै साना बारलांगोन मकर राशि गोबाव समनि थांखियाव जाफुंसार जानो हागौ रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन कुम्भ राशि नोंथांनि जौगानायखौ गुबुना हिंसा जागोन सानै हयै हाबा मावनाया गाहाम मीन राशि नोंथाङा दिनै लामा हान्थियानो गाहाम जागोन बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन